가져가. 그러면은 왜 가져가는? 여기 앉아. उरियामघाट रेंमा आंचलिक दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बड'सा क्लाब आरो के लाइब्रेरिनि बानजायनायाव रंजालि नोगोर जयन्तीपुराव BKWAC नि अनसुंथाइजों मोसानाय आरो दामनाय देनायनि फोरोंथाय मावबादा जायो। मावबादाखौ बेखेवनानै होयो BKWAC नि EM मुस्रि प्रदीप स्वर्गियारिया। धनसिरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि बिनन्द बड'सा, गलाघाट जिल्ला एबसुनि बारग' आफादगिरि नीलेश्वर ब्रह्म, समाज सिबियारि जेनकिन बसुमतारी, मनजन बसुमतारी, नन्देश्वर दैमारी आरो गोबां हिन्जावसा आरो बिहामजोफोरा फोरोंथाय मावबादायाव बाहागो लायो। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय धनसिरि साब डिभिजननि रंजालि नगर जयन्तीफोराव दिनै उरियामघाट रेंमा दखरा दुलाराय बर' हारिमु आफाद आरो बे ओनसोलाव थानाय बड'सा क्लाब के बर' लाइब्रेरिनि जथाय बानजायनायाव 10 साननि थाखाय हारिमुनि मोनसे मावबादा जायो। बे मावबादायाव गाहायै मोसानाय आरो दामनाय देनायनि सायाव फोरोंथाय होनो लादों आरो दिनै बियो जागायदोंमोन आरो बे जागायनायाव आंखौ बेखावगिरि महरै बिथांमोनहा हांख्रायनानै बेखावहोबाय। आं फैनानै जोबोरै गोजोननाय मोनदों। मानो होनोब्ला जोङो बर' कसारि गाव हायुङारि खुंथाया बे मोसानाय मावबादाखौ बिथांमोनखौ बानजायनो थाखाय जोंनि फारसेनिफ्राय अनसुंथाइ होनाय जागोन आरो बिथांमोना दिनै नुनो मोनदों बड'सा क्लाब आरो के बर' लाइब्रेरिनि बानजायनाय आरो हारिमु आफादनि बानजायनाय मोसानाय बे मावबादायाव सिख्लासाफोरनि अनगायैबो माखासे गोबांथार बिहामजोफ्राबो मोसानो बा फोरोंथाय लानो बिथांमोना आवगायबोदों आरो दामनाय देनायनि फोरोंथाय लानो थाखायबो माखासे जोंनि लाइमोनफ्रा ओंखारबोदों। बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर जासियो। आं मिजिंथियो बेनि गेजेरजों बे ओनसोलाव हारिमुखौ फोथांना लाखिनाय जोंनि माहारियारि फोरबो रंजालि बैसागुफोरखौबो मोजाङै मोजां खुंफुंनायाव मेहेर गोनांसिन खालामनायाव बे फोरोंथायफोरानो गोबां बिहोमा होगोन आरो जोंनि बर' कसारि काउन्सिलनि गोबां जोंहा बिथांखि थानायनि गेजेरजों जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ बोरै फेहेरनो फोसाबनो हायो बेनिबो थांखि दङ आरो जायनि थाखाय देग्लाय बर' कसारि गाव हायुङारि खुंथाया जायफोर हारिमु आफादफ्रा जोंनि काउन्सिलजों लोब्बा लाखिनानै मोनसे रेजिस्ट्रेसन बा मुं थिसनदों बिथांमोननो माखासे दामनाय देनायनि आइजें आइलाबो होनायनि मोनसे थांखि लानाय जादों आरो आं दिनै बेयाव बेखावनो मोननानै आरो बर' कसारि काउन्सिला बेखौ होनायनि थाखाय जों काउन्सिलनि गाहायै मानगोनां चिफ मिहिनेश्वर बसुमतारी बिथांखौबो जों साबायखर जासियो आरो बर' कसारि काउन्सिलनि हारिमु बिफाननि EM प्रनब बर' बिथांखौ जों साबायखर जासियो। दिनैनि बे हाबाफारियाव धनसिरि जिल्ला बर' थुनलाइ आफाद गलाघाट जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोन आरो बर' आइजो अनसाय आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो खौसेथि बर' सुबुं आफादनिबो दैदेनगिरि बिथांमोना दंमोन आरो बेहाय हारिमु आफाद आरो क्लाबखौ खौसेथियैनो जोंनि बर' माहारि आफादफोरा मदद होफादों। के बर' लाइब्रेरिनि बानजायनायाव उरियामघाट जयन्तीपुर रंजालि नोगोराव 10 साननि थाखाय बर' मोसानाय आरो दामनाय देनायनि फोरोंथायनि मावबादा लानाय जायो। बे मावबादाखौ जोंनि बर' कसारि अनसाय गावारि खुंथाय आफादनिफ्राय जोंनो अनसुंथाइ दैथायहरो। बे अनसुंथाइखौ बर' हारिनि थामोनथा आरो बर' हारिमुनि जौगानायनि थाखाय बे आफादा जोंनि ओनसोलसिम दैथायहरो। बे लेखायैनो जोङो दिनै बे जिथु बैसागु मोसानाय आरो दामनाय देनाय फोरोंथाय जिथु मावबादा बेखौ जों दिनै जागायो। दिनैनि बे जागायनाय हाबाफारियाव बर' कसारि अनसाय गाव हायुङारि खुंथायनि EM सारा मुस्रि प्रदीप स्वर्गियारि सारा जोंनि बे मावबादाखौ दिनै बेखेवनानै होयो
जों निस्सय आसा फारियो ओनसोलनि गासैबो जोंनि उरियामघाट रेंमागुदि बर' हारिमु आफादनि गासैबो मोसाखावरि बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफायो आरो बेजों लोगोसेनो गामिनि बिहामजो हान्जा फारियै ओनसोल खाथियाव थानाय जयन्तिपुर आवजारगुरि इन्द्रपुर बेफोरबायदिनो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्रायबो बिहामजो हान्जाफ्रा नैबे दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लाफैयो निस्सय जोङो आसा फारिदों जोंनि नैबे जिथु मावबादा बे मावबादाया जोंना जाफुंसारगोन आरो आं नैबे समाव आङो जोंनि काउन्सिल जिथु बर' कसारि अनसाय गाहायारि खुंथायखौ आं उरियामघाट रेंमा आन्सलिक बर' हारिमु आफाद आरो बड'सा क्लाब KK बर' लाइब्रेरि जानानै आङो साबायखर बावगोन जिहेतु जोंनि ओनसोलखौ बर' हारिनि जिथु हारिमु जौगानायाव जोंनिसिम बेबायदि अनसुंथाइ हरनानै जोंखौ मदद हेफाजाब होनायनि थाखाय आङो फिन आरो जोंनि काउन्सिलनिसिम आङो साबायखर बावनाय थाबाय। गोजोन्थों।